हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय आरोना। दायो नै आङो बाजाराव थांनो ओंखारदों आरोना, टाउनाव दसे थांनानै फैनि। दिनै सानडे आरोना, मा मैगं मोननि लायनि। ओमफ्रायो एक्सप'बो जादों ना मा होनो, बेयाव दसे हाबबोनाय जायो ना मायो नायनोसै। दायो हाबबोनाय जाबा नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै आरो मा मोनबोयो दिनै बैसागोनि नामै एसे जा एसे हायो खरस खालामनि। नोंथांमोनाबो आंजों भिडिअ थाफाबाय था, अब्ला दे बिदिब्ला। गस्ला बासिदों नै मालाय जनालिया, मोजांथार नै। नायथि नायदो आदर माले फैदो ओरै फै। जायालै नों मानसि गोजौआव। आं गलाब खालामनो गारां बेखौनो मोजां मोनदों आं। गस्लाफोरा नै मोजांथार। आबलाय ना मायो अखाव आं मोननो मोजां मोनाखै आं। लोगोफोर दायो नै बाजारनिफ्राय फैबाय आरोना, ओमफ्राय गरम मोननानै दुगैखांबाय आङो, खर' लोबखांबाय। ओमफ्रायो एक्सप' मा लाबोखो बेखौ देखायनोसै आरोना। आङो एक्सप' हाबदोंमोन जोङो दसे, ओमफ्राय देखायलांनोसै दिनै एसे मा लाबोदों, नायलांबाय थादो। नैबेखौ लंपेन्ट गांसे आरोना, बेयो आंनि नङा आब'निसो इयो। बे आङो नैबेखौसो लाना फैदों आरोना, दहायो नायखादोंमोन ना नायथि, ओमफ्राय नै बेखौनो लाना फैबाय गांसे। बेखिनिल' लाबोदों, ओमफ्राय गांसे स्पटिं दंमोन बेखौ सुनानै लामबाय। आसान गोजा लाना फैदों। ओमफ्रायो नैबे आब'नि सना बैग्रि आसार खालामनो दाख्लै बायना दोनफैदोंमोन, ओमफ्राय बेखौबो सुनानै बैग्रि आसार खालामगोन। जेब्ला बेखौ आसार खालामगोन अब्ला नोंथांमोननि भिडिअ खालामनानै देखायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै इयाव आलु, ओमफ्राय नै लाव बिजौ, फान्थाव लानानै फैदों। ओमफ्रायो माबा दं आरो, फंबाय लोमजानाय दंना, ओमफ्राय बेनि थाखाय नै बोरमा आथिं लाना फैदों। बेखौ दायो संगोन, बेखौ नोंथांमोननोबो देखायलांगोन आरोना। आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्ला मिथिगोन आरोना आं माबायदि संना होगोन, बेमारिफोरनो माबायदि संनानै होनांगौ। ओमफ्राय बेखौ संनानै होगोन आरो दायो। बेयाव ना दङ, मा ना होनोमोनथाय बेखौ आंबो बारा मिथिलाय लाङा दे नामफोरखौनो। रुपसान्दा ना मा होनो खोमा, बेखौ लाना फैदों। दायो संबाय थानोसै, नायलांबाय थादो, अब्ला संनायनि भिडिअखौबो नोंथांमोननो देखायनोसै आरोना। दायो नै आङो संनायखौ रेडि खालामनोसै आरोना। बाजारनिफ्राय फैनानै मेंनानै दसे उन्दुदोंमोन आङो नै, ओमफ्राय दायो संबाय थानोसै, नायलांबाय थादो। दायो बोरमा आथिंखौ खुनानै लाग्रोनोसै आरोना। बोरमा आथिं थोंब्रै लाबोदोंमोन गथ' लोमजानायनि थाखाय। बोरमा आथिङाथ' ओरैनो मा होनोमोनलाय, बिगुर जिरालासिनो ओरैनो दोनोना, ओमफ्राय दा बेखौ बिगुरखौ दै गुदुंजों जिरना लाग्रोनोसै। दा माबोरै खालामो नायलांबाय थादो, देखायलांबाय थानि अब्ला। मोनालायबाय नै बाल्थिङाव दै गुदुंजों माबानोसै। दै गुदुङाव सोमना लाग्रोनोसै दसे। गुफुरनिबो दङ, गोसोमनिबो। दैखौल' सोमना दोनथ'लाय दा जायाबा माबानो।
फुदुंग्रोसो आरो सोलाबा दैखौ फुदुंग्रोसो मा दैखौ फुदुंग्रो दे बेखौ फुदुंखाबाय थुखा बियो आच्छा बुंलाय नाङा ए बुंलाय नाङा फोसोना होनसै बे सल' दंना बे सल'बो दामनायफोर माबाबा कपिराइट फैनो नागिरो आंनो इदिखौ नांगौ नायनानै माबानो हालाय इदियाव सिथाबग्राया नोंथांमोनना मोजां जायो लोगोफोर नायनायो नायनाय जाया बिसखाजों माबा नायनो ओमफ्राय सावथुन मोनसे दायो बियो मोनब्रै दङ मोनसेखौनो हायाखै आं दाबो बुख'नो बोरमा आथिं भिटामिन थायो ओमफ्रायो बोरमा आथिं जाग्रा खस्थ'बो खस्थ' खानाया सावथुन माबा नांगौ जि बोलो गैजा सिखायाबो बोलो गैथारा सिखाया जा सिखा मोनसे हरलाय आंनो सिखा मोनसेया सिखा फिसा मालाय सिखा लोगोफोर नायैयाव आं कुकारावसो गाबहोगोन आरो ना कुकाराव थाव एसे होबाय ओमफ्रायो सामब्राम हाना लाखाबाय मस्ला देना लाबाय बोरमा आथिंखौ माने कुकाराव रुबाथाय माने रसाबो ओंखारो ओमफ्राय गुरैबो जायो आरो ना बेनि थाखायनो कुकाराव रुनोसै दायो नायलांबाय थाब्लानो जाबाय ना माबायदि जायो गोथाव जायोना जाया नायनोसै कुकाराव दिनैसो फार्स्ट टाइम संगोन आङो